लोगोफोर ना गुरनो फैदों नायलांबाय था नुगोन नै ना गुरनि दे Rayo malah pukri bayi banan ada deh. Nih, sana lagi ada.
फानसि गायलायनो थांनो आं फानसिखो न'आव दे गैया आं गोराथार ओंखारो इंगाय लाना फैनो आं माबा खानो जानोसै मोसौआ जानोसै हा मा नै जान मोसौआ गोजौनिफ्रायबो मा साफानिफ्राय